दिनै गिबि जोंनि बालाजान तिनालि जिहेतु VCDC बेवहाय आलु जोलै राननाय हाबाफारि गाहायै बियो धरती आबा होननाय जे मोनसे स्किम बे स्किमनि गेजेरजों बेखौ होनाय जादों स्पेसियेलि जायफ्रा फरेस्ट ओनसोलाव थानाय आबादारिफोर ST आबादारिफोर बे आबादारिफोरनो थाखाय होनाय जादों। आलुआ फैगासिनो दङ क'क्राझारनि जिल्लानि गुबुन गुबुन जितु एरिया ब्लक वाइसआव बेखौ राननाय जादों आरो बेखौ जाहाथे मोजाङै मोजां राननो हायो एग्रिकालचार डिपार्टमेन्टजों लोगोसे VCDC खौ लाफानाय जादों जाहाथे आबादारिफोरखौ सिनायनो हायो बा आबादारिफोरखौ लिंहरनो हायो बेनिखायनो माने एग्रिकालचार डिपार्टमेन्ट आरो माने PNRD डिपार्टमेन्ट बिथांमोनखौ बाहाय लाफानानै बे आलु राननायखौ खालामदों जाहाथे एकदमबारे गाहाय गामि लेभेलसिम बे आलुखौ रानना होनो हायो। मानसिफ्रा बुंदों एसे लेट सफैबाय खिन्थु अब्लाबो जिहेतु आलुखौ जोङो मिथिगौ जे सोरबा आर्लि गायो सोरबा लेट गायो जायफ्रा मोनबाय बिथांमोना जेन' बे मोजाङै बे आलुखौ गायो मानोना दाबो सम दङ बे हिसाबै जेसेबां सफैदों बेखौ जों आबादारिफ्रा मुलाम्फा जागोन होननानै जों मिजिंथियो। बेसेबां बिबांनि होनाय दासिम आं एक्जेक्ट मिथियाखै मानोना बे डिस्ट्रिक्ट वाइसआव फैदों डिस्ट्रिक्ट एग्रिकालचारनिफ्राय जोंनि VCDCआव जेसेबां गोलैदों बेखिनिखौ बाहाय लाबोनाय जादों। ट्रेनिंनि हाबाफारि लागोन ना? ट्रेनिंनि हाबाफारि बाहाय लानो नागिरदों आबादारिफोरनो मानोना आलु गायनायनि जितु माने पद्धति दङ जेरै जोङो हालेवनानै गायो जेनेरेलि नाथाय माइबारियाव नाराखौ हाखांनायनि उनाव माइबारियावबो जे गायजायो माखासेया खालामो गुबुन गुबुन जायगाफ्राव खिन्थु जोंनि जायगाफ्राव जों बारा नुनो मोना दा बेखौनो माने गोथौ हालेवा जासे बा फबनाङा जासे जाहाथे बोरै गायनो हायो माबादि बेखौ ट्रेनिं होनो नागिरदों।